deh tuh planning anda mabas sampai mabas lah bayang santungan aduh dalam gendro sandungan gaya. Hello everyone, बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो फुङावनो जोंहा दिनै आइया थास' बिबार ओंख्रि जानो लुगैदों होननानै संब्रबलायथारबाय आरोना। थास' बिबारखौ जायैया गोबावानो जाबायमोन। गस्लाखौ उल्था गानफ्लांबाय आं गस्लाखौ दुगैनानै आथुर आथुरनो। आरो मोनसे जायगायावबो थांनो गोनां दङ। नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम। आखाइ रुमायलायबाय बायदि जि सल' खनगासिनो मुनुआ साखि नायनाय थास' बिबारखौ मानदो ना मादो दे बोखारनाय मानखागोन बायदि मोनबाय दे नाय जानाया गारा बोलि मानखागोन बायदि मोनदां होनखो नोंलाय नुनायावलाय गोथाव नुथारदो एकदमबारे माबा मा होनो गथा संदो नालाय लाथा लाथा जेबो होआखै दिनै मंगलबाराव मोनजायाना जेबो मैथाजों थास' बिबार आरोना बेयो लोगोफोर हे सर मुनु मासि दावराव जि दावरावखा आयौ जाहोन मुनु दिनै जाहोन माइसा संख्रिया एसे खम जादों ओमफ्राय गोथावानो जादों संख्रि होनांला दा मानगोन संख्रि होबा मानगोन खोमा मानदोंना मोनाखै गोखै होदों ना बारा मोननाय नङा मैथा होदों थास' बिबार दिनैसो गोबावनि उनाव नंगोन मुनु ओमफ्राय नै इयाव माबा एवना दोनदो सयाबिन एवना दोनदो मा सेलायलायदो मा जाखो मुनु नोंनिया इसे सियारानो इसे नै नोंनिया इसे दे थाथोसै जथोसै दे इयावनो इथिं जनो नागिरदो खोमा इयो इथिं जबाथाय आं दौहरनो खस्थ' जायो इथिं जबाथाय दौहरनो मोजां जायो आं ओंखामखौ नोंसोर एदावलायबाय थानाङा थास' बिबारखौ जा थास' बिबार जा थास' बिबार हे भगबान फट' लाग्रोनि ना दायो थामनेलाव होनांगोन ना मुनु दे फट' लाग्रोनि दे नाय मुनु सिदा सिदा दं बेलायसा मुनु दे मुनु मबाइल सा दे हाहिदि एकबार हाहिदि दे दायो जोङो पाठसाला टाउन थांना फैनो नागिरदों आरोना लोगोफोर बेलासि जाबाय दायो होमबाबो थांना फैनोसै माबा मोनसे गोनां बुस्थु लायनो थांनो नागिरदों दा थांग्रोनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मा लायनो नागिरदों दा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो मिथिगोन आरोना फैदो दा जोङो आइ थांगोन आं थांगोन ओमफ्राय मुनु दङ ओमफ्राय आरो हासबेन्डबो थांगोन फैदो मुनु अ माय गड नै जोंहा मुनुआ उन्दुनोसो ओंखारबायनो मुनु तुपुन लागसि दे हुइजा पिছত जुगाम दे आमी गय पाले जुगाम दे उन्दुनो ओंखारदोंनो गथ' मानसिना बार नांबाय थाबा उन्दुनो ओंखारो मा जागोन लोगोफोर जोंथ' माबायावसो मा होनो पाठसालायावसो थांनो नागिरदोंमोन आरोना आइनि माननायनि माने खनसे आङो गोरना माननाय बिदिनो आखाइफोर माननायनि एलार्जि नङा खिन्थु ओरैनो माननाय जानायनि आरोना मुलि लायनो होननानै थांनाय मोनसे ब्लग दंमोन ना बेखौ जायफोरा नायदों मिथिगोन ओमफ्राय दिनैबो माने बे मुलिखौनो लायनो होननानै थांनो नागिरदोंमोन आरोना आइनि मुलिया जोब्बाय नालाय ओमफ्राय हामबाय हामनायालाय होनबाबो माने हामथारथों होननानै पुरा मोजाङै हामथारथों होननानै माने लायफिननो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय मोनानायखाय थांनाय जायासै ओमफ्राय दा जोङो बृन्दाबनावनो हाबफैबाय आरोना ओमफ्राय दा कफिखौनो लोंनानै थांसै होननानै दा गाज्रि बुङासै मोजां जायाखै
होनलायलांला आं बांद्राय मानसिफ्राबो बांद्राय रायलायनो रोङा र' आङो माने मा होनगोन मा मागोन माबा जायो ओमफ्राय जोङो थांनाय जायासै आरोना माबायाव मुलि लायनो होनना थांनो नागिरदोंमोन नालाय पाठसाला टाउनाव थांनाय जायासै नालाय बृन्दाबनावनो हाबफैबाय दा माबा मोनसे जानानै थांनोसै होननानै ओमफ्राय आलु पर'था जानो लुगैदों आङो आलु पर'था ओमफ्राय ब्लेक कफि लोंनोसै ओमफ्राय आइया नै नर्मेल कफि लोङोनो ब्लेक कफि लोङानो ओइथिंजा मुनुआ केक जागासिनो दङ जोंनिया ब्लेक जोंना हासबेन्डनिजों आंजों ब्लेक मनु माबा सानबाय माबासो जाबाय होनबा जोंना प्लानिङा मालाबा जायो प्लानिङा होनदों माबा सानबाय माबासो जाबाय आं सानदोंमोन पाठसाला थांनानै एसे माबा माबिबो लागोन जिहेथु आइबो थाङाखै नालाय ओमफ्राय जायासै आरोना जायासै माने थांबा थांनो हागौमोन खिन्थु मोनाद्रायबायना फैनानै आरो भिडिअबो एडिटिं बानायनांगौ फारसेथिं आरो मोनाद्रायोना ओंखायनो जोङो थांनाय जायासै आरो मालाबा थांसिगोन ना गाबोन सबनियाफोर Itu Aliko tak belum deh nih lima betul nih Makan no. Itu mau kan udah nih kok Ki nang sigan hari ini. Iya itu. Itu gihoi. Lata pakai. Lata pakai. Birthday hole hello deh itu. Unu? Birthday hole hello jaba lagi boy itu deh. Nikija. Oi ki. Unu. Anu, susu kurbi. Susu kurbi. Apa? Tuh tang situ. Garia naik garia खारलांगोन दा